फरायसुलिफोरखौ बे समाव थुलुंगा होग्रोनो सानदों। खुलुमबाय। दा दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि जिथि मासि गोजौनिफ्राय बे बरायनाय जि हाबाफारि बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोनदों। दा बेयाव गुबुन बोसोरफोराव बिदि जिथि मासि हयथ' लानाय जायामोन। गिबि थाखोआव उथ्रिनाय गासैबो फरायसाखौनो बरायनाय जायोमोन, नाथाय देग्लाय सा 49 फरायसाफ्रा गिबि थाखो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन आरो बेनिनो जि टप 10 सायख'दों बेयाव 76% बेयाव काट अफ जादों। दा गुबुन बोसोरफोरनिख्रुइ देग्लायनि रिजाल्टआ खोब मोजां। दा बे समाव आं फरायसुलि बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे समखौ जोङो गोबाव दं सानालासिनो जाहाथे गोसो होनानै फरायो आरो बे जोंनि थाखाय बियो थोजासे नङा बे रिजाल्टआ। जाहाथे जोंनि फरायसाफोरखौ आं खावलायगोन बे जोंनि गुबुननि जोबथानाया जोंनि जागायनाय बायदि जानानै दङ। जोंनि जोबथानाया गुबुननि जागायनाय जों जानानै लुबैगोन। दुलाराय बर' फरायसाफोरनि जि टप 10 बेयाव काट अफआ जोंहा 94 पइन्ट सामथिं जादोंमोन, नाथाय बेयाव जोंनिफ्राय जों मोननो हायाखै। जोंनि जाय टपार बे 87 मोनदों बिश्वनाथ जिल्लानिया। दा बेखायनो आं खावलायगोन फैगोन बोसोराव जिखिनि जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोना जाहाथे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाया टप 10 आव बेयाव मोननो हायो आरो बेजों लोगोसे आसामनि जि टप 10 मासि सायख'नाय बेयावबो जाहाथे मोनहैनो हायो। आं बेखौ फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ खावलायगोन आरो आसा खालामो। सारा आसामाव दिनै बर' फरायसुलिफ्रा गोबां लाख मेट्रिक आनजाद लिरो, बेनि गेजेराव गोबां खम सुबुं मासिखौ मोननो हायो। बेनि गुबै जाहोनखौ एसे फोरमायगोन नामा सार? बर' बिजोंनिफ्राय फरायनाय फरायसुलाफोरा देग्लाय टप 10 आव एसे नाम्बारनि थाखाय मोनाखै। सिगां बोसोरावबो 1 नाम्बारनि थाखाय मोनाखै। दा बेयाव जों सासे फरायसाया सिगां मोननो हादोंमोन, नाथाय देग्लाय काट अफआनो 98 जानायखाय जोंनिया 97 मोनहैदों। 1%नि थाखाय जों मोननो हायाखै। दा बेयाव जों खावलायगोन बिथांमोना मोजां फरायसा गोजाखा। गोबां साबजेक्टआवनो 100 जौसे मोननाय, नाथाय माखासे साबजेक्टफोराव बिथांमोना 94, 95 बा 96 बिदि मोननानै बिथांमोना थादों। दा बेखायनो फोरोंगिरि बिथांमोनखौ जाय एग्जामिनार जाय पेपार चेक खालामो बिथांमोनखौबो जों खावलायबाय थादों, बुंबाय थादों जाहाथे हायोबा बिथांमोननिखौबो जेसेबांखिनि हायो जों हरनाया मोजां। जाहाथे एसे नाम्बारनि थाखाय जाहाथे बिथांमोना जेबो आफसुस जाया। मानो होनोबा जोंनि रावनि गोजाखा जिहेथु माखासे बिथिङाव जोङो 1 नाम्बार 2 नाम्बारखौ जों एसे होदेरना होनाया मोजां। जाय फरायसाफ्रा 97 मोनबाय बे फरायसाया हयथ' मोजां हाग्रा फरायसाखा, बेयो हयथ' 100 जौसे मोननो हानाय फरायसा। मानिबा खारनाव नाम्बारखौ उल्था फाल्था होनाय बा माबा मोनसे खारनाव हयथ' बिथाङा खम मोनदों, नाथाय बेखौ एसे कनसिडार होलायनानै होयोबा आसा खालामो जोंनि फरायसुलिफ्राबो टप 10 आव मोननो हागोन। दिनैनि दिनाव बर' फरायसाफोरा निउ इडुकेसन पलिसिफोर लागोन नामा? जोङो निउ इडुकेसन पलिसियाथ' गभर्नमेन्टनि बियो, बिथांमोना जाबाय थागोन। दा बेनि सिगां जों निउ इडुकेसन पलिसियाव 11-12 जिथु जाखासिगोन 9, 10, 11, 12 जि फर्मुला बेयाव लांगोन। दा बेनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हाइ स्कुलफोरखौ गोजौ फरायसालिफोरखौ 11-12 सिम आपग्रेडसन खालामनांगौनि थाखाय जों सरकारखौ दाबि खालामदों आरो जोंनि बुंनाय बायदिनो थांनाय बोसोराव गोबां फरायसालिफोरा आपग्रेडसन जालांबाय आरो दायोबो जों लिस्ट खालामदों आपग्रेडसन खालामनो थाखाय। आरो बेजों लोगोसे जों 6.3 क्लजनि गेजेरजों जों माखासे भेन्सार फरायसालिफोरखौ जोङो सरकारि खालामनो थाखायबो जों सरकारखौ नारसिनबाय थादों आरो जाबाय थादों बियो। आरो बावैसो साननि उनावनो बा बावैसो दाननि उनावनो नैबे जेंनाया सुस्रांगोन आरो जों होमबाना गोजौ फरायसालिफोरखौ 11-12 सिम जों आपग्रेडसन खालामनानै निउ इडुकेसन पलिसिजों जोंनि फरायसुलिफोरखौ बा जोंनि सोलोंथाइ बिखान्थिखौ जोङो थांहोनो थाखाय जों नाजाबाय थागोन।